प्रमोद बर' जोलैनि हांगार 18-17 इयार्सआव जुदि बिपिएफआ जेबो उन्नयननि डेभेलपमेन्टनि जेबो खामानि मावाखैब्ला नों बबे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायो बे बिटिसि अफिसखौबो देखावजोब। नोंथ' बुंखादोंमोन पावाराव फैयैनि सिगां जों बिपिएफ लुनाय अबेबा अफिसआव जों थाया, पावाराव फैनाय लोगो लोगो जोङो गोदान अफिस लुगोन, अफिस लुनानै जों सरकार सालायगोन नों बुंदोंमोन ना प्रमोद बर'। दिनैनि दिनाव नोङो लाजिनांगौ, बुजिबाय? 17 बोसोरखौ नोंहा बुङाबानो उदैया बुङा नामा, गोजोना? दिनै 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै प्रमोद बर'आ बुंबाय थायो। नों मा मावखो? अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, नों मा मावखो? जोंनि बिटिसिनि उन्नयननि रायजो राजानि कमिटमेन्ट जि होदोंमोन बेखौ माखौ मावफुंखो? रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामनानै सों प्रमोद बर'नाव आरो शेयार खालाम। प्रमोद बर'नि खोथाया जेबो बेसेन गैया, प्रमोद बर'आ थगायसुला आरो बिनि ओंथि गैयै खोथा रायलायो प्रमोद बर'आ, जायनि जाहोनाव दिनै प्रमोद बर'आ गाबोन दस्रा, दिनै जुदा, उमुगाव जुदा बेबायदि खोथा बुङो। बाट दिनैनि दिनाव प्रमोद बर' बिथांखौ रावबो रायजो राजाफ्रा मोजां मोनला। प्रमोद बर'आ बुंदों गामि सोसननाय आरो दानख'नायखौ लानानै माखासे पार्टिया पलिटिक्स खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै बुंदों। दिनै गन्थङाव दै हाबदों, पिस एकर्ड बिटिआर एकर्ड खालामनानै मा दोरखारनो गामि दानख'नांगौ, मा बेलाय? बेखौ रावबो मानिया प्रमोद बर' नोंथां, रावबो पलिटिक्स खालामाखै। दिनै जायनि जाहोनाव गामि दानख'नायनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा नोंखौ दुखु मोनदों। नोंनि गोदै लेक्साराव गामिनि जिसिबां गोरों गोरा जाम्बि जाम्बा दं बेखौ रावबो नों थगायनो हाया। हारिनि जाथिनि सिंनि बाथ्राखौ नोङो जुदि सानग्राब्ला, नोंनाव जुदि सेन्टिमेन्ट दङब्ला, जाथिनि दुखु खस्थ'खौ बुजियोब्ला, जाथिनि इसिङारि माखासे जाथिनि सिंनि जि समस्या बेखौ नोंथाङा बुजियोब्ला मानो बेबायदि खालामखो? नों पिस एकर्ड खालामनानै नों मा खालामखो? प्रमोद बर' नोङो बुंदों नै दाखालि माखासे पार्टिनि एबा हाग्रामा महिलारियानो बुंदों डाइरेक्टलि ससियेल मिडियायाव, प्रमोदआ गावखौ सावनानै होनाय बायदि मोनदों। दिनै लाजिदों प्रमोद बर'आ। जाथिखौ फाननो नाङा एबा मालायनि सिगाङाव जाथिनि सिङाव गावजों गाव मा दान्थे बिदान्थे जालायलायदों बेखौ पाब्लिक प्लेसाव दस्रा मानसिफोरनो खोन्थानांगौ एबा फोरमायनांगौनि गोनांथि गैया होननानै प्रमोद बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। आच्छा, जुदि नोंथाङा दिनैसो दुखु मोनदों, बिटिआर रेकर्ड खालामनानै लाबोनानै जोबथेसालियाव थानाय लिडार्स केडार्सफ्रा गवाखै, नों बिनि सायाव नों मानो दुखु मोनाखै? नों मानो दुखु मोनाखै? गुन्दै गोमाजानो गिनानै दिनै प्रमोद बर'आ बे खोथाखौ बुंदों। गमामायैनो गामिया जुदि दानख' जामारोब्ला बाव रावबो सहायनानै थानाय नङा आरो रावबो बेखौ मानिनाय नङा। बिकज प्रमोद बर' नोंथां, गामि दानख' जानायखौ रावबो लुबैया। जिसिबां बारायनांगौ बाराय, बेखौसो रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन। दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा होनो मा फाग्ला एकर्ड बेलाय गामि दानख'लायनाय, हो? रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि जाखांदों, सोंलु बेरखांदों। दिनै बर'नि थामथि गोरोबथा खालामनानै गामि दानख'नोसो प्रमोद बर'आ बे एकर्डखौ खालामदों नामा होननानै रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि जादों। नोंथाङा मानि थाखाय एकर्ड खालामखो? मानि थाखाय बिदि बुंखो? दिनै गामि दानख'नाय सोदोबा माब्रै फैखो? बाव 100% नुहुरखायो। जुदि सोरनिबा हाखौ जुदि पटासे एबा गामिखौ दानख'योब्ला प्रमोद बर' गोसोआव लाखा, बाव 100% ब्लाड सेट जागोन, खुनु खोथा गैया। बेखौ रावबो दबथायनो हानाय नङा, बे गोसोआव ला। रावबो गावनि हाखौ ओरैनो हगारा। आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन, रायजो राजाफोर, प्रमोद बर'आ दिनैनि दिनाव गुन्दैयाथ' गोमागा जासिगोन, बे गाव मोनथिखाबाय आंना गैला, गुन्दैया आंना गैला, गोमासिगोन होननानै मोनथिनानै प्रमोद बर'आ हर सान फाग्ला बायदि स्टाडि खालामनानै दिनै सानसे गाबोन सानसे मिनिंलेस ओंथि गैयि खोथा बुंनानै रायजो राजाफोरजों प्ले खालामगासिनो दं। बाट प्रमोद बर' नोंथां, डन्ट प्ले उइथ आस, जोंजों नोङो गेलेबाय थानो नाङा। नोंथांनि गोदै खोथायाव रावबो गोजावला।
नोंखौ बिसास खालामदोंमोन फोथायदोंमोन दिनैनि दिनाव रोखा जाजोब्बाय स' नोंखौ रावबो फोथायला बिलिभ खालामला प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड जायनि जाहोनाव दिनै जोंनि गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो लोगोसे दिनैनि दिनाव प्रमद बर'आ गामि दानख'नाय आरो सोसननायखौ पलिटिक्स खालामदों होननायाबो ओंथि गैया रावबो जाथिनि खहाखौ लुबैया प्रमद बर'आसो जाथिनि खहा खालामग्रा बेयो रोखा 100% सियर बाट प्रमद बर'आ फिसेगद होनबाय थादों जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिनि रायजो राजाफ्राबो गामि दानखोनाय सोदोबखौ दुखु मोनदों प्रमद बर' रावबो जाथिनि खहा जानायखौ लुबैया नोंसो जाथिनि खहा खालामदों बिटिआर रेकर्ड खालामनानै नोंसो जाथिनि खहा खालामदों नों लाजिनांगौ प्रमद बर' जोलैनि हांगार नोङो रायजो राजाफोरखौ बारा दाथ'गबाय दाथा नोंना पलिटिक्सआ गुन्दै गैला